बिथाङा सासे बेनिफ्राय गांसे आर'नाइजों जोंनि जांख्रिथायनि थैसामथुनि सामथुनि लिड गासिथाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांखौ आब'खौ जौस्रांसिम फैनानै गावनि साहारि आदा आरो बिराजनिनो गरमजों थैनायसै गरमजों जुग जुग अखा हाब्लाबो रावबो नागाराखै जांख्रिथायनि थैसोमथुखौ मोदै गदोंना गवाखै गथ' खम रागा जोंबाय बे नायनानै बहुत बरिया मोदै गदोंना गवाखै फंबाय आये मोजां दा नायजोबखाबाय नोंसोर अखा हालाबो we are real artist जारिमिन बेफोरो गासिबो सैथो गोथां खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ आङो जागायबाय लामानिफ्राय थांगासिनो दङ आं जादों ड्राइभार माने गारि सालायग्रा जादों माने बिथांमोना गासिबो मिडियानि मानसि दा बेस्थ' दा इसोर बावैसो आमथेखायावहाय कन्टेन्ट लानो फैदोंमोन मोनसे हाबाफारियाव दा बेनिफ्राय जों जयै फैबाय आमथेखानिफ्राय दा थांगासिनो दं बिजनि बारलावगाव अफ द चिरां डिस्ट्रिक्ट जांख्रिथायनि थैसोम 2 जायआ बिराद फेमास आरो गोबां मानसिफोरा मोजां मोनो जिहेतु सावथुना बर' हारिजों सोमोन्दो थानाय सावथुन बे हिसाबैहाय दा बे मुभियानो दिनै बेखेवजानो थांगासिनो जायखौ बुंदों प्रिमियार श' एबा दिन्थिफुंजेननाय हाबाफारि दा बेवहाय गोबां माने आर्टिस्टफोर बर'नि एक्टर एक्ट्रिसफोर फैगोन माने कालचारेल हाबाफारिबो दङ नालाय आदा अनसुला दं नै गोबावसैमोन लोगो मोनिया दा इलेक्सन बोथोर दा बिराद बेस्थ' बिथाङा उनाव दं फाखन गयारि बड'सा ओमफ्राय ओरै जाहैबाय आदा मिट्टु बर' समनि रादाब दा बेबायदि जोङो थांगासिनो दं माने नोंथांमोननोबो दिन्थिलांगासिनो दं जों दा मोनबाय आमगुरि लेट्स गो जोङो मोनसे न'खराव हाबबोबाय हाबनानैहाय दासो माने जायगायावहाय जों थांगासिनो दङ सौहैसिगोन बावैसोनि उनाव बेबायदिनो मोनानि समाव जोङो थांगासिनो दं बेबायदि लामाजों जों बर' बाजार होननाय जायगाखौ बारबोबाय ओमफ्राय फाइनालि दिस इज बारलावगाव मोनफैबाय लोगोफोर जायगायाव नै बिराद भिर थें फाख्रि फोथार खिन्थु जायगाया जाहैबाय हाब्रु एसे पार्किंआव लोगोफोर एखेबारे स्पटआव मोनफैबाय ओमफ्राय नै जायगाया दै हाब्रु जाजोब्बाय नै आं गारिखौबो पार्किं खालामबाय ओमफ्राय उफाय गैया नै ओरैहाय नै गारि पार्किं नैबो दङ जाहैबाय थें फाख्रि जौसां सिङाव हाबगासिनो दङ दे लोगोफोर प्रग्रामाथ' जागायथ'वाखै जों थिग टाइमाव सौफैबाय बायदि मोन्दों आरो जों ओरै हाबग्रा जांख्रिथायनि थैसोम 2 जा बाहेरायावथ' एखेबारे मानसि बिहिरजोब ओरै एक्टरफोर दं हनै सिङाव हाबबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय अपेन देग्लायहाय माने गोजौआवहाय माबा माने उखुम बानायाखै आरडि मशन पिक्चारनि जानानै फैया जोंनाव अखा होननाया गैया बर्थमान चेयारफ्रा खालि जानानै दंथ'यो माने टाइम जायाखै खोमा ओरैहाय दङ बेनार ओमफ्राय बेजों लोगोसे बेनो सेल्फि जन जाहैबाय आरो लोगोफोरनि जांख्रिथायनि थैसोम 2 बेबायदिनो सिगांनि सारियावहाय मुंदांखा आलासिफोर प्रडिउसारफोर जेरै नै मेडाम रिया ब्रह्म ओमफ्राय जोंने मिस्टार सालभेसन नार्जारिया मेथाइ रोजाबगासिनो दङ दै नै ओमफ्राय बिदिनो जि बिदाय बिथांखौबो नुनो मोनदों बे हाबाफारियाव गिदिर प्रग्रामनि थाखाय गिदिर साउन्ड बक्स आलायलायनाय लाइनार बक्स बिनि गाहायाव दङ मिस्टार सुखबीर खारजि आदा येस द मेन हिरो फुजि एन्ड लिंसार डिसाइड येस फुजा ओमफ्राय बाजै रैरुप ओमफ्राय माखौ आखाइ दिन्थिहरखो मिथिले ओमफ्राय जोंनि एंकर सानै बिथांमोना नै आदा मावफुंसार बसुमतारी ओमफ्राय हेलेना दैमारि दा फेमास एक्ट्रेस अफ द बड'स मेडाम सुलेखा बसुमतारी बेखौ जौस्राङाव बरायजेनसिगोन बिथाङा जाहैबाय मेन आलासि आरो बेजों लोगोसे बेखेवगिरि बर' सावथुन आलायारनखौ मिथियो जाय बिथाङा बानायनानै नेशनेल खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथाङा जाहैबाय मानगोनां जोंदाव बड'सा आदा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लादों जाय नोंथांमोना जांख्रिथायनि थैसोमनि प्रडिउसारखौ सिनाया नोंथांमोना सिनायनो हागोन बे जाहैबाय सार चक्र सिंह मुसाहारि येस
Ganggadar Ramsiari, senior most radio artist of the Bodo. Yes. बिथाङा गोबां बर' दानिया बरायदों जि बिदाय सारखौहाय नै नोंथांमोना नुबाय बिथांखौ आर्ट इमोशन पिक्चरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय and this is जि बिदाय आदा बेबायदि साखि सावनायजों बेखेवबाय दिनैनि हाबाफारिखौहाय नोंथांमोना नुबाय बेबायदिनो रोखोम रोखोम मोसाग्रा हान्जाफोरखौ नुनो मोनगोन सोरबा खर' खोबनाय सोरबा मोखां खोबनाय सोरबा खावलाय खोबनाय बायदि रोखोम थारमाने दिस इज कालचारेल नाइट यस जोंथ' साउथनि रावखौथ' जों बांसिना बुजिना मोना अब्लाबो हिन्दीखौ बुजिना मोनो दा बेबायदि दाब खालामनानै जोंनि बर' फिल्मखौ गारनो हायो ना हाया जुदि हायोबा जोंनि बर' हारिनि जांख्रिथायनि थैसाम टुनि लिरगिरि आरो डाइरेक्टर बयबो सिनायखायो बिथांनि डाइरेक्टर पंकज लाहारी नैबे जांख्रिथायनि थैसाम जा मोनसे सिरिज आंनि लोगो सुखबिरनि थ्रुयै जोङो 2022 मायथाइयाव जागायजेनदोंमोन बे सिरिजखौ जोङो बिथां चक्रसिं मुसाहारिनि होजोबनायाव जागायजेननो हादोंमोन बिथांनि अननायाव जोङो बे मोनसे हारिजों सोमोन्दो थानाय गोथां सावगारिखौ जोङो जागायजेननो सुबिदा मोनदोंमोन जोंनि हारिनि गेजेराव जानानै थांनाय जोंनि जा जोहोलावजोफोर बिथांमोना गावबा गावनि जिउखौ आखाइ मुथियाव लानानै हारिनि गोजोन संसारनि थाखाय हारिनि इयुननि गोजोननि थाखाय जिउनि आगानाव थानाय मोनफ्रोम सुखौ बोस्रांनो थाखाय नांथाब नाजानानै जाबायदियै गावसोरनि जिउआव बेसेबांबा खैफोद आफोदखौ बोजबना लानानैबाबो हारिनि थाखाय जाबायदि खस्थ' खालामबोदोंमोन बिथांमोननि बै जाबोनाय जाथायफोरखौनो जोङो बयबो लोगो नांनानै चक्रसिं मुसाहारि सुखबिर कार्जि आं लिंसार रायदाव ब्रह्म बयबो लोगो नांनानै जोङो दाब दाब जायगायाव थांनानै बुरखांहैदोंमोन मान अफ लाभलिनि टीम मोसासिगोन लोगोफोर टुनि जेनाखि प्रेमियार श' बेवहाय मेथाइ रोजाबगोन निपु बसुमतारी सम जानायजों लोगोसे गोबां मानसिफोरा बेयाव फैनानैहाय हलखौहाय बुंहोबाय माने गोबां अडियन्स जाबाय नै मेडाम रिया ब्रह्मखौ बरायनाय आब'खौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आर्ट इमोशन पिक्चरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय And yes, Sir Mandela Brahmo, the famous comedian, Mr. Viras Musahariyaबो सफैबाय नै लोगोफोर yes ready ओमफ्राय परफर्मबो खालामगोन बिथाङा नैबे बिथां बिर जोहोलाव बिथांनि जिउ जारिमिनखौ नैबे सावथुन जांख्रिथायनि थैसोम टुआव नोंथांमोना नुनो मोनगोन दसे समनि उनाव नोंथांनि बेबायदिनो प्रग्रामा हिट जालांदों नै बेवहाय अपारेटरफ्रा आखुन्दैजों माजों लाइटजोंहाय जोंख्लाब जोंख्लिब दुम दुम दाम दाम समायना खालामसिनदों कन्ट्रल खालामै येस जों माने ओरैहाय स्टेज खाथियावनो दं गरमजों थैनायसै गरमजों सोर रिपर्टारफोर आंथ' नङा नै बेसेराफोर सिबायफोर मा मोजाङै सोलिगासिनो दं ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसफोरजों रायलायनोनो साहसान मोना नों मोननो आंलाय साहसखौ मोनखाखैलै माखासे जांख्रिथायनि थैसोम टुनि मेन लिड रल लाग्राफोर बिथांमोन थिनानै मान बावनाय Talia for them. Talia, yes, Talia. Yes. Yes. Heroes and heroines. खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ रायजो राजा नोंथांमोन अननानै Talia. साबायखर सिनायदोंना रायजो राजा नोंथांमोन Yes. माइकेल बर' बिथांखौ नुबा नोंथांमोना गिखांनायसो मोनो नामा रायजोफोर Best villain role.
बिथाङानो जाहैबाय जुनु बसुमतारी आब' बिथांनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों आखायाव लादों रोजा रोजा साबायखर Yes. Laugi, Madam Laugi. आब' रिजु सरगियारि Madam Onsuma. बिथाङानो जाहैबाय अनसुमा बसुमतारी मनालिसा हाज'वारि बिथांनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांखौ आरडि मशन पिक्चारनि जानानै ओइ नानि Yes. All the best. Wow. बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय And the Borsarani, Onjali Bisi. Yes. Love you, love you, love you. बावैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय एक्स एनडेबि बिथांमोन हाग्रायाव जोंनि हारिनि हाइनाश्री ब्रह्म रैसुमै ब्रह्म अनिला ब्रह्म हाइना बसुमतारी बिथांमोना एक्स एनडेबि सुपला बसुमतारी एक्स एनडेबि अन्ताव हाज'वारि एक्स एनडेबि अफ्रि दैमारि एक्स एनडेबि हाइनाश्री ब्रह्म रैसुमै ब्रह्म गांसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय ओमफ्राय माथो इसलाय मिनिलायबाय थाखो सानैजोंलाय मोनथामजों मोनथाम आच्छा बे समाव आङो बे समाव थुमजां मोसाहारि नेक्स्टआव आसा खालामदों जोंनिख्रुइबो आरो साबसिन जायफ्रा इउथ्सफोर बिथांमोनाबो खालामनो हायो बिनि थाखाय मुंदांखा मेथाइ खनगिरि आदा फुंजा मुसाहारि येस बिनि मेथाइखौ गुसुं खोनासंनि अनिल कुमार नार्जारि जोङो गोबां आरो बिथाङा जाहैबाय सुबर्णा बसुमतारी बिथांमोनखौ आं गांसे गांसे आर'नाइजों बरायनाय गुरै खावलायबाय बिथांमोना आखायाव लादों जोंनि जांख्रिथायनि थैसाम 2नि लिड एक्टर फिमेल एक्ट्रेस फुजि बसुमतारिनि श' जासिगोन मोसानाय दुहाई दुआ बिराज बारबा खनायसै ओमफ्राय माबा माबि होफैबाय नै ट्रेक दामनो थाखाय वाव सारसिला जांख्रिथायनि थैसोम 2आव नैबे बिथांनि जिउ जारिमिनखौहाय लिंसार बसुमतारिया बिथाङा माने फाव खालामदों हारिनि बिर जोहोलाव बिथां सिला बसुमतारी आदाया डिरेक्शन अफ फट'ग्राफि मिस्टार सोरां बसुमतारी येस नैबे बिथांमोनानो जाहैबाय बिहाइन्ड द सिननि अस्तादफोर जेरै सोरां बसुमतारी सोरां ब्रह्म ओमफ्राय बिजु नार्जारि ना माबा होनदों बिथांमोना जाहैबाय सासे मिउजिक डिरेक्टर सासेया VFXनि खामानि मावनाय सासेया जाहैबाय DO आरो एडिटिंनि खामानिखौ मावनाय अब्ला लोगोफोर गिबि खेबनि थाखाय जांख्रिथायनि थैसोम 2आ अपेन जाबाय स्क्रिनाव आरो बेखेवजाबाय नायजेनबाय दा बयबो गोसो होनानै नायगासिनो दङ बे सावथुनखौ This is बारलावगाव अडियन्स वाव बयबो नायदों गोसो होनानै मा होनला अखा थाइफ्रिबाय लोगोफोर बिसोर जाहैबाय गाज्रि खौराङा अखा हाबाय सोर बोरै तिरपालखौ हमदों सोरबा सियारफोरखौ हमदों अब्लाबो नायनायखौ नागाराखै माने गोसो हाबदों माने मुजि हाबदों नायदो नोंथांमोनानो उफाय गैया सेस ओरैबायदि जाला होमब्लाबो नायग्राफ्रा नायथारबाय थादों लोगोफोर दे नायगासिनो दङ ओमफ्राय जायगाखौबो नायदों नै लोगोफोर दै जाजोब्बाय माथो खालामनाय अखा हाबाय जेला माथो खालामबावनाय नै दिस इज द कन्डिशन मा खालामनाय हाफ थांबायमोन सिनेमाया हाफ माबा इन्टारभेल जाबायमोन आरो सेस आसल मानसिखौ लोगो मोनबाय नै लोगोफोर मोगथाङाव माबायदि नायदो बुंदो माबायदि मोनखो दिनै
नायनानैथ' जोबोर मोजां मोनदों औ आरो रायजोफ्रा बाब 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 जाबुंसै मानिनांखागोन दा नांखागोन आरो ना औ। ओमफ्राय नै दाबोथ' रायजोफ्रा थाङानो अखा हागासिनो दं अब्लाबो सोरबा सोरबा नायग्रा नायथाबगासिनो सोरबाथ' गावनि जिरायनो सियारखौनो खरसायाव लानानै नायबाय ओमफ्राय नोंखौथ' खम रागा जोंबाय बे नायनानै बेनोथ' गोजोननाय थाबाय नोंथां औ बरिया एक्टिं दे थांफिनगोन नामा औ थांफिनगोन थांफिनगोन एखेबारे दे जोंबो ओंखारनायसो जासै दे बेबायदिनो बिराद अखा हाबाय ओमफ्राय नायग्राफ्रा नायगासिनो दङ जोंबो खिन्थु जों थानो हाले नै अखा सिजोब्बाय जों थांनायसै लोगोफोर नै गारिया लोगोफ्रा हाबना थाफैबाय माथो गारिया बुंनानै दंसै आंनि लोगोफ्रा नै सालायग्रा दस्रा जानानै दङ गारि मालिकआ सोलायबाय ओइ खेवहरदोब्रा खेवहरदोथ' सालायदो वा सासेया गैया नै सासे गैबावा नों मबाइल सोरनि बे आंनिनो फन जायाखै मुभियाथ' जोब्बाय ओमफ्राय माबायदि बुहुत बरिया मोदै गदोंना गवाखै फंबाय आयो मोजां दा नायजोबखाबाय नोंसोर अखा हालाबो मोजां दा फंबाय सिनेमाया आयौ प्लास्टिक हमलायखादों नै दा ओंखारबाय नै बेफोरबायदि अबस्था नै हाब्रु जाजोब्बाय बेखौ नांजायाखै खिन्थु सिनेमाखौ माने गोसो होनानै नायदों बयबो नायदों मोजां दा बरिया ओइ मा जाखो ओइ बिनानाव मोजां दा सिनेमाया औ बयबो मोजांखौनो होनदों माने आंनि नुनायावथ' आंथ' मोजांखौ बुंबाय पाब्लिकआसो मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनाबाय गारियाबा दाने थाबथायो ना मायो मिथिले नै ओरैबायदि हाब्रुआव थाबाय आंनि गारिया ओइ थगायदोंना माथो इसोरलाय बेसेराफोर अखा सिजाजोबदोंलै नै हा अखा सिजाजोबदों बेनो फोरमान बेफोरनो फोरमान जांख्रिथायनि थैसाम 2 रियेल जाथायफोरखौ बावनो दंजोबो बावहाय इलिगेल माबा आर्टिफिशियेल खालामनाय गैया माने बेनो फोरमान इसिबां जुग अखा हानायाव दासो ओंखारदों नायजोबनानै ओमफ्राय आर्टिस्टआ सासे नै माबा खर' माबा खालायनानै सिजोब्बाय नै नायदो नै अल वेट माने सिजोबखाबाय बेस्राफोर माने रायजोफ्रा माने नायनो ओरैबायदि नेनानै दंमोन मस्ट आवेटेड होनना बुङो इंलिसाव अखा हानानैब्लाबो बेखौ नायबाय नायफुंजोब्बाय ओमफ्राय रायजोफ्रा नायदोंब्लाथ' आर्टिस्टफ्रा जायफ्रा रल खालामदों रायजोफ्रा नायनो हादोंब्ला सिजादोंब्ला जोंलाय मानो हाया ओंथिया मा बावसोमनाय sacrifice बे sacrificeआनो जाहैबाय बर'नि sacrifice सिनेमायावबो sacrifice दिनैबो sacrifice गासिबो sacrifice tomorrow and day after tomorrow and it will go on and on forever जेब्लाबो it will last अरायसमबो बियो माने नुदों आर्टिस्टफोरखौथ' नुदों आर्टिस्टखौ नुनाय नङा खिन्थु we are real artists we experience our past history yes this is called माखासे आं बेखौल' बुंगोन बेनि नैबे जांख्रिथायनि थैसाम 2आव जिखिनि स्ट'रि मा होनना बुङो जारिमिन बेफोरो गासैबो सैथो गोथां जारिमिन नालाय गोथां जारिमिन गोजा मा होनना बुङो सासे दैदेनगिरि NDBनि सानै जोनोम जादोंमोन नालाय बे जाथाया जोंनि NDBनि रियेल जाथाय आरो ओमफ्राय बेफोरबायदि दुखु खस्थ'खौ लादों जोंनि NDBनि न'खरनि फेमिलिफोरा लानांदों बेफोरबायदि दुखु दाहाखौ मोनसेल' खोथा बयनिफ्राय गोलावसिन दावहा नांनाया बबे आफादा NDB ओमफ्राय बयनिफ्राय साबसिन सुक्ति खालामनाया बबे आफाद सुक्तिनि खोथाखौ आं दा बुंनो थांला सुक्तिया मोजां जा गाज्रि जा जानानै थांबाय ओमफ्राय आंनि गोसोआव सुक्तिया बेफोरबायदि जानो नाङामोन बिनि साबसिन जानांगौमोन थांनाय बाराव जिखिनि एकर्ड जादोंमोन बिनि साबसिन जानांगौमोन नाथायबा दिनैबा जोंनि नैबे जिखिनि एकर्ड आं बेखौ बुंनो थांला माखासे बाथ्राखौ बुंबावनो सानदोंमोन एसे बुंथ'ला जेन हक सेटिसफेक्सन गैया आंनि गोसोआव सेटिसफाइ नङा आरोखि माने जोंनि जाखिनि मा होनना बुङो नांबोनाय जाखिनि दुखु दाहा लाबोनाय दा नै बिथां अन्थाव बिथांजों आंजों सानसे समाव डिसेम्बरनि
डिसेम्बरनि सम बे समाव बिजों आंजोंनो 10 गांसे गोबाथुमनानै जों सानैजोंनो थाबोनो गोनां जादों। सोरजों थाबोनो गोनां जादों HNLC मेघालयआव बावहाय रावबो बेबायदि थानो मोनाखै गुबुन हारिनि आफादजों बावहाय जों फारसेनिफ्राय ओरैबायदि दुखु दाहा बेफोर जाथायखौ जों गोसोखाङोबा दाबो गोसोआव गाबखांनाय मोनो खामखाङो गोसोआव खामनाय फैयो गोसोआव ओमफ्राय मेगन मोदै मालाबा ओंखारफैयो दा बेनो जाहैबाय मेन खोथाया बर' हारिनि जारिमिन जेनाखि 34 इयार्स मुभमेन्ट बे मुभमेन्टनि माखासेखौहाय सुंद'यैहाय सिनेमायाव दिन्थिनाय जादों। बर'ब्ला बर'नि थै दंब्ला बे मुभिखौ नायनानै मोजां मोनगोन। बेफोरबायदि दै बोहैजोबनायावबो गोबां मानसिफ्रा नायनानै दासो ओंखारलांगासिनो दं, गारिफ्रा दासो थांगासिनो दं। स' दिस इज जांख्रिथायनि थैसाम 2। सिनेमाया माबायदिमोन? मोजां। मोदै गदोंना गवाखै? नुदों। अखा हाबाय ओमफ्राय होमब्लाबो नायजोब्बाय। गारिनि अबस्थाखौ नायदो लोगोफोर नै। आंनि गारिनि अबस्थाखौ नायदो लोगोफोर नै। औ माय गड। नोंथांमोना बेफोरबायदिखौ नायनानै बुजिदो। बुजिनांगौआ बेनो नोंथांमोना नायदो टाइमा बेसेबां जाखो ओमफ्राय नैबे गथ' लानानै बिमाफोरा बेफोरबायदि बर' सावथुनखौहाय नायनो फैदों जांख्रिथायनि थैसोमखौ। सेल्युट हेल' सेल्युट टु अल सेल्युट। आं सेल्युट खालामो।